हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलाङो। स' गिबियावनो बुंखानाय जायोदि अन्नानै भिडिअखौ एसे लाइक खालामना होबानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैब्ला नोंथांमोननिसिम थाबैनो सहैयो। दिनैनि बे भिडिअआनो जाबाय गावनि मबाइलावनो माबोरै एफिडिशियेल इलेक्ट्रिसिटि कारेन्ट बिल चेक खालामना नायनो हायो। स' नायलांबाय थादो जोबजासे। फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। थ' बेनि थाखाय नोंथांमोना जायखिजाया गुगोल अपेन खालामना लानो नांगोन। आं गुगोल अपेन खालामनोसै। नैबेखौ आं अपेन खालामनोसै, गुगोलखौ अपेन सरि डाटा इज गुगोल अपेन खालामखांनायनि उनाव जों सार्च खालामनांगोन। नैबेहाय सार्चनि बटनाव थुना होबाय। जों बेहाय सार्च खालामनोसै। चेक एफिडिशियेल बिल सार्च। थ' बेनि उनाव नैबे अफिशियेल वेबसाइट आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड एफिडिशियेलाव जों क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन। थ' बेनि उनाव नोंथाङा नैबेहाय इन्टार इउर कनजिउमार नाम्बार, बेवहाय नोंथांनि कनजिउमार नाम्बारखौ लिरना होनांगोन। (071 60294). बेनि उनाव नैबे एराव सिनाव जों थुना होनांगोन। बेनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन आरोना। नै बिल नाम्बार, बिल डेट, डिउ डेट, 13 तारिखआव मोनसे फैदोंमोन। दाथ' 7 जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल, मे, जुन, जुलाइ ना दा? येस। नैबे दानि सोलिफु दाननि 13 खालारावसो बिला फैखांबाय। अब्ला बेखौ जों नेट बिल जोंनि बिल एमाउन्टआ नै 485। थ' बे 485, ओमफ्राय जों बेखौ कार्डखौ जों PDF डाउनलड खालामनि। जों बे क्लिक खालामना होबाय। थ' क्लिक खालामखांनायनि उनाव जोंना बेफोरबायदि PDFनि मोनसे इन्टारफेस फैगोन आरो डाउनलड कमप्लिट जाबाय। दा बेखौ जों PDFआव लांबाय। नै नायदो 485। नै नाय।
2 थ' बिदिब्ला थेंक इउ फर वाचिं।